हेलौ लोगो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलावहाय फिन खेबसेबाव आरोबाव बरायबाय। आङो दा बारा गोबाव खालामनो सानाखै लोगोफोर भिडिअखौ। दा मैया आङो प्रिभियासनि भिडिअआवहाय माने गुगोल एडसेन्स पिनखौहाय माबोरैहाय सेटआप खालामो आं बिनि सायावहाय भिडिअ बानायना लाबोदोंमोन नङा होमबा लोगोफोर। दा आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय नैबे गुगोल एडसेन्स एकाउन्टआवहाय बेंक एकाउन्टखौहाय माबोरैहाय सेटआप खालामो, माबोरै एड खालामो बेनि बागै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंहाय शेयार खालामनो थांगासिनो दङ। जायफ्रा इउटुबार्सफोर, जायफ्रा आंनि भिउवार्सफोर, नोंथांमोना सोरबाफोर इउटुब खुलिनानै दङब्ला नोंथांमोना बेंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसन मोनथ'वाखैब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय नायनानै लाग्रोखाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना फिउचारावहाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना माबोरैहाय नोंथांमोना बेंक एकाउन्टखौ सेटआप एड खालामनो हायो गुगोल एडसेन्स एकाउन्टआव। आं दा बे भिडिअनि गेजेरजोंहाय फोरमायहरगासिनो दं लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फारि फारि स्टेप बाय स्टेप स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना गेजेरावनो स्किप खालामनानै नायोब्ला भिडिअखौहाय नोंथांमोना माखासे खोथाखौहाय मिन्थिनाय नङा। लोगोफोर दायो नैबेहाय बेंक एकाउन्टखौहाय माबोरै गुगोल एडसेन्स एकाउन्टआव सेटआप खालामो, एड खालामो। दा बेवहाय हाउ टु गेट पेड होननानै बुंदों, नोंथांमोना बेखौहाय नुनो मोनखागोन। दा बेवहाय नोंथांमोना एड पेमेन्ट मेथडआवहाय क्लिक खालामना होदो खेबसे। बेवहाय सेरना होदो क्लिक खालामनानै। बिनि उनाव बिनि इन्टारफेसआ नैबायदि ओंखारगोन। दा बेखौहाय नोंथांमोना गासैखौबो फिलआप खालामजोबनांगोन दै लोगोफोरनो। बेनिफिसियारि आइडि दङब्ला होदो, अपसनेल माने गैयाब्ला होनाङा। दा नेम अफ बेंक एकाउन्ट, नोंनि बेंक एकाउन्टनि नामखौ होदो, बेंक नेम, ओमफ्राय आइएफएससि कड होनांगोन, सुइफ्ट कड। बेखौ नोंथांमोना गुगल क्रोम ब्राउजारावहाय सार्च खालामनानै नागिरना लादो। ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार, एकाउन्ट टाइप नाम्बार, बिनिफ्राय नोंथाङा नैबेहाय टिक चिन नुदोंना, बेखौ होनानै नोंथाङा नैबे सेभआवहाय खालामबानो नोंथांमोननि बे माबायाहाय जाबाय आरोखि। दा आङो बेखौहाय नोंथांमोननो खालामनानै दिन्थिलांनि मोनफा मोनफा। लोगोफोर दानिया नोंथांमोना सुइफ्ट क'डखौहाय नैबेयावहाय नायना लाबानो जाबाय। क्रोम ब्राउजाराव सार्च खालामदो, जेन'बा नोंनि बेंकआहाय मा बेंक, जेन'बा स्टेट बेंक अफ इन्डियाबा नोंथाङा स्टेट बेंक सुइफ्ट क'ड दिल्ली बेबायदि लिरबानो जाबाय। दा नोंथाङा नैबेवहाय नुदों नै, बेवहाय नैबेवहाय सुइफ्ट क'ड स्टेट बेंक अफ इन्डिया वाइस बेवहाय लिरदों गाहायाव। बेवहाय क्लिक खालामदो खेबसे। बेवहाय खेबसे क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौहाय स्क्रल डाउन खालामथारबानो जाबाय। स्क्रल डाउन खालामथारनानै नोंथाङा बेखौहाय नैबे सुइफ्ट क'ड नुदों नोंथांमोना लोगोफोर, फार्स्टनि अपसन नोंथांमोना नैबे सुइफ्ट क'ड नुदोंना, SBININBB104 बेबायदि नुदों। बेखौहाय नोंथांमोना माब्लाबाबो दाहो दै लोगोफोर। नोंथांमोननियाहाय पेमेन्टआ हाबफैगोन, अब्लाबो बियो ब्रान्सनि ब्रान्सआवसो हाबफैग्रोगोन। बियो डाइरेक्ट नोंनि बेंक एकाउन्ट हाबफैनाय नङा। बेंक ब्रान्सआसो नोंनो बे फैसाखौहाय ट्रेन्सफार खालामनानै हरगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना नैबेखौहाय बाहायबानो जाबाय लोगोफोर। नैबेखौ होबानो जाबाय, सुइफ्ट क'ड विथ कारेक्टार्स SBININBB। बेखौहाय नोंथांमोना बेखौसो होनांगोन दै लोगोफोर। बेखौ होबासो नोंथांमोना डाइरेक्ट नोंथांनि बेंकआवहाय जेब्ला फैसाया ट्रेन्सफार जायो, अब्ला नोंथाङा डाइरेक्ट नोंनि बेंकआवहाय क्रेडिट जाफैगोन फैसाया। डाइरेक्ट मेन बेंकनिफ्राय नोंथांनि बेंकआवहाय ट्रेन्सफार जागोन फैसायाहाय। दा बेखौ आङो कपि खालामना लानोसै लोगोफोर। बेखौहाय कपि खालामनानै लालायबानो जाबाय बेबायदि नोंथांमोनाहाय। ओमफ्राय बेखौ कपि खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबेवहाय नोंनि एडसेन्स एकाउन्टआव हैबानो जाबाय। बेवहाय पेस्ट खालामना होदो लोगोफोर, सुइफ्ट क'ड BIC आवहाय नोंथांमोना बेवहाय पेस्ट खालामनानै होबानो जाबाय। लोगोफोर आङो दा गासैखौबो बेवहाय सेलेक्ट खालामजोब्बाय। दा बेवहाय गासैखौबो आङो होजोब्बाय। जे बिदों बेखौ आं गासैखौबो फिलआप खालामजोब्बाय लोगोफोरनो। बेवहाय आङो आंनि नामखौ होबाय। बेवहाय बेनिफिसियारि नेम, बेवहाय बेनिफिसियारि आइडि गैया लोगोफोर, जोंहा अपसनेल'सो होनांगौ। बेंक एकाउन्ट नेम, बेंकनि नेम, आइएफएससि क'ड, सुइफ्ट क'ड होजोब्बाय आङो लोगोफोर। एकाउन्ट नाम्बार होजोब्बाय। दा बेवहाय नोंथांमोना मा खालामनांसिगोन, नैबे सेभ अपसनावहाय नोंथांमोना बे सेभआवहाय नोंथांमोना सेभ खालामनांसिगोन। अब्लानो बियो अलरेडि नोंनि गुगोल एडसेन्स एकाउन्टआवहाय बेंक एकाउन्ट एड खालामनाय, सेटआप खालामनाया कमप्लिट जासिगोन। दा आं बेवहाय सेभआव क्लिक खालामना होनोसै लोगोफोर, मा फैयो नायनोसै। दा बे दसे लडिं जादों। दा सार्भारा स्ल', बिराद डाउन। दा नै लोगोफोर, दा बेवहाय आंनियाहाय बेंक एकाउन्टआ एड जाबाय नै लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन नै, वायार ट्रेन्सफार टु बेंक एकाउन्ट, बेहाय नै आंनि नाम फैबाय लोगोफोर। दा बेबायदि नुगोन आरोखि नोंथांमोनाहाय। दा बेवहाय बेंक एकाउन्टआ आंनाहाय एड जाबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोना बेबायदि नुसिगोन। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। स' नोंथांमोना बे भिडिअ'खौ दानिया गासै लोगोफोरनो नोंथांमोना शेयार खालामना होलायबानो जाबाय, जाहाथे बयबो मिन्थियो। आरो सोरबाफोर जुदि गोदान इउटुब खुलिदोंब्ला नोंथांमोना बे भिडिअ'नि थ्रुयैहाय फैबाय थानाय समाव नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हायो। नोंथांमोना सुइफ्ट क'डखौ मोजाङै हो, नङाब्ला गोरोन्थि होयोब्ला नोंथांमोनाहाय
बेंकनि फैसाया नोंथांनि एकाउन्टावहाय ट्रेन्सफार जानाय नङा। दा बेनोमोन आरोखि, नोंथांमोना बे भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामना होलायबानो जाबाय। आरो जोबथारनायाव आंनि नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायहरनाय, नोंथांमोना बे चेनेलखौहाय गासैबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ अल, बाय बाय।